खुलुमबाय। आंनि मुङा फरायना मीनाक्षी बाग्लारी। टंला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सस्त्रपारा खोलाहा बाथाबारि गामिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव इं 2024 मायथाइनि आरज बादायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। दिनैनि सेथि दिंखननि आरज बादायनायाव आं खननो सानदों फै आफा। बे आरज मेथाइखौ लिरदों मुस्रि लक्षेश्वर उजिर। दायो आं आरजखौ जागायनोसै।